जोंसि नोङो आंखौ गारना थांमारबाय नोंखौ एथ'ग्रा नागिरबाय थेवब्लाबो आं मोनला आरो फनखौबो खालायबाबो मोनला खालि सुइस अफल' बुंबाय थायो नों मानो आंखौ बिदि खालायखो सना जोंसि मानो फनखौ अफ खालामना लादों नोङो सनालै आं नोंनि अनगा बोरै थांना थानो आं नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनोमोन बिदानोबो मा गसम मेगन बेख्ला बेख्लि नाथाय नोङो आंनि मोजां मोननायखौ मानो बुजिदिया सना मानो आंखौ बिदि खालायखो नोङो अबाव मोनबावनो आं नोंखौ जोंसि आइलै आफालै जोंसि सना नोङो अबाव थांनायमोन हा नोङो आंखौ गारना अबाव थांनायमोन थांदोंमोन आरोहाय आंहा न'खौ गोसोखांनानै नोङो खिन्थालांथ' हायोमोन आंखौ आं गथ' फाग्ला रखम नागिरदों आं नङा बयबो नागिरदों नोंखौ मिथिबाय आइ आरो गायदे आबाव थांखो ओइ गायदे नै जोंसिया फैबाय आयु फैमारबायहाय अबाव थांनायमोन नोङो बिहामजो बा बाजै सोरबा बिदि सोङा हौवानो थाङो आरो जोंफोर खथ' फाग्ला फाग्लि रखम नागिरनो गोनां जादों नोंखौ मिथिबाय अबाव थांमारनायमोन नोङो हा लोगो सासे लानायाव थांदोंमोन आङो ए सोर लोगो अबेनि लोगो बेखौनो एसेबां गिदिर बेग लाना थांनांगौ आरो बाजै आरो नोङो जोंफोरखौ बुंनाथ' थांनांगौ ना मानसिखौ एसेबां नागिर होयो आरो सोरबा नोंसोरो आरो गासैबो उन्दुजोबना दङमोन ना बेनिखायनो आं फोजायासै रावखौबो आसल मथे माला थांनाय नोङो जेबो थरानो गैया माथो आंहा फुङावनो थांदोंमोन आङो आंनि लोगोनि न'आ बेसेबा गोजान ना बेनिखायनो आं फुङावनो थांदोंमोन सिखारनानै हा खेबसेथ' थेवब्लाबो बुंनो हायोना है बिदि खारखुमा नाङालै बाजै खिन्थालांनांगौ हामा नाङोलै बाजै हामा नाङो मिथिबाय खथ' खिन्थागासिनोमोन नोंनि थाखाय जोंफोर अबाव नागिराखै जोंफोर नोंखौ एबारनिफ्राय बिदि खालायनांला दे बाजै दे जागोन दे आंखौ उन्दुनो ओंखारसोदों उन्दुहैनोसै आङो आरो गेबगां आंहा चावमिन जानो लुबैसोदों चावमिन लाबो आंनि थाखाय जागोन आं नोंनो दसे थानानै लाबोना होफैगोन चावमिनखौ थां नोङो उन्दुहैग्रो थां नोङो मेंदों खोना दसे थानानै लाबो दे आंखौ उखैनाय मोनसोदों उखैनाय मोनदोंबालाय अब्लालाय ओंखामखौनो जादो बाजै खांख्राइ बाथोन दङ जाया आङो खांख्राइ बाथोन आरो ओंखाम जानो लुबैयाखै आंहा चावमिनसो जानो लुबैदों दे ओंखाम जानो लुबैयाखैनो चावमिनखौनो जाथोंसै ओंखामखौलाय ओरैनोबाबो जाबाय थाखायो चावमिनखौनो जाथोंसै दे दिनै आयै हर 80 थाखा फैसा आङो चिकेन चावमिन लाबोना होफैनोसै जोंसिनो आयौ 80 थाखा मानि गैया आंनाव मानसिया ओरैनोबा फैसा गैया जाखादों आरो सानफ्रोमबो नोंसोरनो मेथाइ जानो बा 20 थाखा हरबाय थादों आंनाव फैसायानो गैला ओरैनोबा फैसायानो गैखाया जाखादों आंनियाव आयालाय अबेनिफ्राय फैसा मोनबाय थानोसै नोंनाव फैसा दंबा नोंनो लाबोना होफै आरो चिकेन चावमिन नोंनि फैसाजों दै बाल नोंसोरनाव फैसा बिबाबो मोनखाया दे नोंसोरनाव बिस्लायसै भिखारिफोरनाव बिबानो मोनगोन खोना आरो 20 थाखा खैदिनलाय होखो आयालाय सानथामल'सो होबाय माथो बेखौनो खोब होनाय रखम मोनबाय खोना नोम्फा खर' होनना बुं अबेनिफ्राय होबाय थानांगौ आंलाय नोंनोलाय 20 थाखा फैसायानो ओंखारा ओइ बाल नाङा दे नोंसोरनि फैसा आंहा धार लाहैनोसै लोगोफोरनिफ्राय आदाया बिदि नङामोन माथो आदाया मानो एसेबां सोलायखो जानोहाय मानोबा मानसियानो बिदि जालांखो बिदि नङामोन माथो जोंफोरखौ माथो माबा बांसिनसो सैया खालामबाय थाग्रा जाबायलै थाफिरिया सनि ग्रह दांदों खोना सनि ग्रह बिदिनो गेबगांखौ जाख्ल'गोन आङो सानफ्रोमबो मायबा नङा मायबा मोनसेबाबो बिबाय थागोन आं बेनियाव खस्था होगोन आं बिखौ आंथ' मिथिखागौ गेबगां नोंनाव थाइसेबो फैसा गैया होननानै नोंथ' बिमा बिफानि सायाव जाग्रासो आंखौ खावना लाबोदोंना नोङो आंखौ गेबगां जेब्लासिम आं नोंखौ बोदला लानो हाया अब्लासिम आं नोंसोरावनो थाबाय थागोन ओमफ्राय बोदला लाखांबानो फिउस न'आबोथ' थांखाला आंहा बेलेगाव कम्पानिफोराव गुवाहाटि कम्पानिफोराव आंहा चिप्स कम्पानिफोराव बा बै माबा माबि गद्रेज कम्पानिफोराव मावना जाहैनोसै थाङा रावनिबो न'आव आंनि मोखांखौ देखायनो थाङा आङो पापिफोरनि न'आव पापि गोजासो बिसोरो आंनि दुखु आंनि सुखु आंनि लुबैनाय आंनि साननायफोरखौ आंनि गावनि असे बिमा बिफायानो बुजियासै आरो नोंसोरो मा बुजि मोननो
जोङो आइ आफामोनाबो जेब्ला बोराय बुरै जागोन खामानि मावनो हाया जागोन बेरामाव गोलैना थागोन ओंखाम ओंख्रि संनो हाया जागोन अब्लासो बिसोरो आंखौ नागिरगोन दासो आंखौ नाङा नोंसोरनो दा नोंसोरो एसे माबाय दंथ'योना मा होनो बेखौ सेंग्रा सिख्लाय दंथ'योना न'सो लेवरा थांगोन बासो आङो जोंसिया नोंसोरखौ नायनो नोंसोरखौ थैबाबो नायनो थाङा आङो थै जेरै थैयो नोंसोरो बालर खासन फैखौनो खासन फैनाय होननानै आंखौ बदनाम होदोंना जोंसिसोलाय आङो मोजांबा मोजां गाज्रिबा आरो बुंनोनो नाङा नायगोन गासैखौबो सासे सासे नायगोन आङो आरो लैथोस्रियाबो आंनि फनखौ दानना होननानै सुइच अफ खालामना दोनदोंना बिखौथ' आं गारा उन्दा लगायना होगोन आं नोंखौ सानसेबाबो नों नायबाय था फोजोंसारखौथ' फोजोंसार बादानो हो बेखौथ' आङो हाबा जाखांनायनि उनावबो नागारा महिनिफोर लागोन आङो बेखौ गोसथोनायनि दा फैसायाल' जमा जाथों दा आंनाव थाइसेबो फैसा गैया ओइ आसोल मा सानबाय थादों नोङो बै बिबारि ना मा बुङो बिसोरखौनो सानबाय थादोंल' आङो मानोलै ना फसायबायलै नङालै बुथर फसायनायनि बाथ्रा नङा अब्लालाय माथो मा होनो बिसोरखौ नुनानै बोरैबा मोनखांदोंलै आङो अनखांखांनो बिमाबो गैया बिफाबो गैया खम खस्थ'यै सोलियो बिसोरो न' खस्थ' जायो खोना हाजिरा खामला मावना ओरै खस्थ' जायाबो जानो हागौ सिगांलाय एसे खस्थ' जायोमोन एसे माने गोबाङानो खस्थ' जायोमोन दे ओंखामखौनो मोनजायामोननो साननै सानथाम मा साननै सानथामहालागै ओंखाम मोनजायामोन मा रावबो एसेबो हेफाजाब खालाया होमबा खालायालै सासे बिबथै दङ बेथ' सैथारा फैसा 10 थाखा बिनो थांबानो हरानो माइरं बिनो थाङोमोन सिगाङो माइरंखौनो इसेबो हरखायामोन उल्था रायनासो हरोमोननो आयु एसेबां गाज्रिखा औ मा बुंबावनो बिनि काहेनि सिगांनि हिनजावखौबो होखारबाय हिनजाव आरो फिसाजोखौ दा आरो गदाय लाबावदों सासे आरो जा रखम खेफ्राखा इसोर आधा फुवा बेदरखौनो बोथिनै गाहाम जायो खोना रखर है नोंनियाबो आरो बाराद्राय बाराद्रायनो नंमारगौ बाथ्रा नोङो फोथायाबा सोंनाय बिसोरनियावनो सोंनाय मालाबा लोगो मोनबा ओमफ्राय मानो सोंलाबायनो आंलाय आयु माथो बिसोरसो मोस्रोमसो माथो अबाव थांनो नागिरदों आङो ओरैनो फैदों र' ओमफ्राय बोरमाखौ नायनो फैदों र' जोंहानि नानिखौ दे आयु दिनैलाय माथो बांसिनसो साफा नुबायलै आङो सेंग्राखौ ओइ बुथर नानि फैसाखौ नांलालै दिहुनना लाफैनांला आरो नोंबो आंनो होनांला बिसोरो लाथोंसै दे नंगौ दे अब्लालाय आङो बिफिनला आरो नोंनोबो दिहुनना होला होमबा आङो दे नांला दे लाथोंसै दे बिसोरो मोस्रोम आब'आ गैया नानिखौ नायनो थांदों हा नोंहालाय ओमफ्राय सगाव थांनायालाय मानो फैफिनखो जाम्बिसो आंबो सासे फैसाखौनो लांनो बावदों गावगाया बाराद्राय हाखु दाखु खालायदों नालाय बाराद्राय हाखु दाखु खालायबा बिदिनो जायो औलै नंमारगौ बाथ्रा गुजुनायबो जासोदोंलै लोमजानाय रखमबो मोनदों आङो मुलि लाबोनांगोन दिनै आब' आंनोबो लाबो मुलिया आंबो एसे बोरैबा मोनदों मोस्रोम आब'आबो माला मोनफैयोबा बोरमा नायनो थांनाया साहासो लोंगौमोनलै आङो लाल साहा लोंना होबा खर'खौ एसे मोजां मोनगौमोन खोना आं दायो फैनानै फुदुंना होफैगोन दे आब' ओमफ्राय गजा लाबोनो आंनो गजा जानो लुबैसोदों ना फाननाय फैसाया नों बिदि बुंनायखाय दासो गोसोआव फैबाय आंहा फैसा होनो दङ माथो दाख्लैयो बुथलानि आलासिया 200 होलांनाया हे नानिया 80 थाखाल'सो मोनोमोन नालाय 120 थाखायानो दिहुनना होनांगोन माथो मा खरसा खालायबाय नामा खरसा खालायजोब्बाय खरसा खालायथ'वाखै र' दिनैसो हाथाय खालायनो नायदोंमोन आङो थांनाय तिल्लु फैसाखौ लायनाय बै बागस बोराय सिङावनो दोनदों दे आङो बागस बोराय सिङाव दोनदों र' होमबालाय लायनि थांलाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय मानोना आङो दाखालिनिफ्रायनो लोमजागासिनो एसे दाबो हामनो रोंला आरो गुजुनायबो जासोदों माने भिडिअ बानायनो एसे प्रब्लेम जादों आरोना लोगोफोर आरो नोंथांमोनाथ' आंनि माथोखौ खोनानानै बुजि मोनदोंआनो खोना माने एसे लोमजागासिनो माने खर'आबो सागासिनो एसे बेनिखायनो भिडिअखौ बानायनो एसे प्रब्लेम जादों आरोना लोगोफोर प्रब्लेम लोगोफोर प्रब्लेमानो जोबा साननैसो सिगां आरो जोंनिथिं कारेन्टआनो गैयामोन कारेन्ट गैयिनि थाखाय भिडिअखौनो बानायनो हायाखैमोन दा आरो नै लोमजालायबाय लोगोफोर मोनसेनि उनाव मोनसे प्रब्लेम जाबाय थायोलै लोगोफोर
मा खालायबावनो लोगोफोर उफाय गैया मानसिनि जिउ मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थायो द' लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय